हेलौ लोगोफोर, खुलुमबाय। आंनि बे इउटुब चेनेलनिफ्राय गासै नोंथांमोनखौ गोजोन फुंबिलिनि सम। आं नोंथांमोननो मोनसे दुखुनांथाव बाथ्रा फोरमायनो सानदों। जोंनिनो आंगो बिनानाव अपसारा बर' बिथांजोआ टप 5आव आवग्रिनो हादियासै। माखासे नाम्बार दंमोन, बे नाम्बारखौ बिथांजोआ मोनासै, माने स्क'रखौ। बिनि थाखाय बिथाङा बे सप्तायाव माने उइनार जानो हादियासै। नाथाय माखासे बाथ्राखौ आंबो मिथिया, नाथाय बिथाङा दाख्लै जिबायदि सापर्ट मोनदोंमोन बेबायदि सापर्टखौ माने मोनासै एबाराव। ओमफ्राय बिथांजोआ टप 5आवबो माने जायगा आवग्रिनो हादियासै। आंबो बारा मोजाङै मिथिया, थेवबाबो आङो भिडिअ बानायबाय। गुदि बिजौआव बारा मिथिया, थेवबाबो बिथांजोआ बे बाराव टप 5आव आवग्रिनो हादियासै। बेनो जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आरो उननि एपिसडफ्राव जों मोजाङै नुनो मोनगोन बिथांजोनि फारसे मा बुंदों मा बुङाखै। दा माखासे बाथ्राखौथ' अलरेडि होखाबायनो ससियेल मिडियायाव, टिभिफ्राव लाइभ श'आव होखायो। दा जोंथ' सनि टिभिखौ डाउनलड गैया नालाय, जों नाया नालाय, जों बारा मोजाङै मिथिया आरो। थेवबाबो बाखिखिनि माखासे इउटुबारफ्रा होदों बिथांजोआ माने बे बाराव मुकुटखौ मोनासै। माने जोंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे नाजादोंमोन, नाथाय माखासे मानसिफोरनि थुलुंगा गैयै, हेफाजाब गैयैयाव बिथांजोआ टप 5आव जायगा आवग्रिनो हादियासै। मोननांगौ बायदि नाम्बारखौ मोनासै आरो बियो माने जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आरो। मानो होनबा बेथ' सासे उन्दै बिनानावसो, जों सापर्ट होलायनांगौमोन। गुबुननि दायाव गुबुनखौ बेबायदि जों होनो मोना। माखासे थांखांनाय बाथ्राफोरखौ लानानैनो जोंनि गेजेराव गुलुं गुजुं जानायनि थाखाय दिनै जानो हागौ बिथांजोखौ सापर्ट होखै खोमा। जों बिदि जालायनाङा गावजों गाव, गासिबो बेफोरबायदि जाजोबा। नायनोसै उननि बाहागोआव माबायदि माबा फैयो, भिडिअ फैयो, माबायदि जायो बेखौ जों नेनानै थानोसै। गाबोन समनिया जानो हागौ दा मोनाबिलिलागि ओंखारहैगोन खोमा, नङाबा गाबोन लागि मोजाङै मिथिहैगोन। आं नैबे फटकआव मोननैसो होनानै जाबाय। अननानै मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालाम आरो कमेन्ट खालामदो। गोजोन्थों।